लोगोफोर, फुजि बसुमतारीखौ बड' फिल्मनि मुंदांखा महरगिरि होननानै बयबो मिन्थिगौ। बिनि गोबां बर' फिल्म मिउजिक एलबामफोरखौ बयबो नायनो मोजां मोनो। बिथांनि बानायनाय मोनफ्रोमबो फिल्म एलबामफोरा नायगिरिफोरनि गोसो बोनो हाबोदों। नाथाय गोबाव समसिम फिल्म आरो एलबाम गोदान खालामनाय नुनो मोनाखै। फुजि बसुमतारीखौ जुलि जानाय होननानै गोबाङानो मिन्थिया। जुलि जादोंब्ला बियो सोरजों जुलि जादों आरो माब्ला जानाय? लोगोफोर, गोबाङानो दासिमबो मोन्थिया जानांगौ फुजि बसुमतारीनि फिसाया सोर। लोगोफोर, फुजि बसुमतारीया थांनाय 2019 मायथाइनि फेब्रुआरि दानाव वेंकोल ब्रह्मजों जुलि जादोंमोन। लोगोफोर, थांनाय 1 दान आगोलसो फुजि बसुमतारीया सासे फिसाजो गथ' जोनोम होयो। बेबायदि गथ' जोनोम जानाय खौरांखौ गोबां फेन्सफोरा मोन्थिनानै सोमोहाबदों। मानोना महरगिरि फुजि बसुमतारीनि जुलि जानाय खौरांखौ गोबाङानो मोन्थियाखैमोन। अब्ला बै समाव कर'ना भाइरासनि गोहोम गोग्लैदोंमोन। लोगोफोर, फुजि बसुमतारीया बि-बयसनि सासे बिग फेन। बियो गोबां बार बि-बयसखौ लोगो हमबोदों। लोगोफोर, फुजि बसुमतारीया बर' फिल्म मुलुगनि सोर एक्टरखौ साबसिन मोनो बेखौ रावबो मिन्थिया। बियो लिंसार आरो सोरां नार्जारी एक्टरखौ बयनिख्रुइ साबसिन मोनो होननानै फोरमायदों। महरगिरि फुजि बसुमतारीया बिसोर सानै एक्टरजों गोबां मिउजिक एलबाम शुटिं खालामबोदों। लोगोफोर, नोंथांमोना फुजि बसुमतारीनि गोदान मिउजिक एलबाम खालामनायखौ थाबैनो नुनो मोनफिनगोन। लोगोफोर, गोबाङानो मिन्थिया दि फुजि बसुमतारीनि न'आ बबेयाव आरो बियो बहा थायो। लोगोफोर, फुजि बसुमतारीया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थायो। फुजि बसुमतारीनि आंगो लोगोनि मुङा जाबाय दोमैलु। नाथाय गोबाङानो सिनाया दि दोमैलुआ सोर। लोगोफोर, दोमैलुआ जाबाय मासे सैमा। फुजि बसुमतारीया दोमैलुखौ गावनि फिसाला असे बायदि अनबोदों। लोगोफोर, नोंथाङाबो फुजि बसुमतारीनि बिग फेनब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।